हेल' दस्त' दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय। दायो आङो थाबायगासिनो बेंगलरनिफ्राय सिलंजों थांगोन जा नुलाङो आं बेखौसो ब्लगिं खालामलांनो नागिरदों नोंथांमोन नायलांदो दायो। आंबो थांफेराखै माने जायखौ बुङो साउथ इण्डियाजों फिल्माव नुयो नालाय बेखौसो आंबो जास्ट ओरैनो बेरायनो थांनोसो नागिरदों। बास नेगासिनो दं नै बेयाव माथो बासानो दाबो फैयासै। बिराद गोबाव जाबाय नै बेयाव नेदों। बासआ फैनाय एसे खोरखियाव मोनासैलै बाइफोर नायलांनो नै बेफोरखौ बिसोरनि जायगायाव गोजौ गाहायब्लाबो बिराद डेभेलपखौ नुनो मोन्दों जों बेयाव फैनानै। गोजौ गाहायबाबो जोंनि लकेल माने जोंनि आसामनि बायदि न'बो नुवा बिराद डेभेलप जायगाया। जायगाखौसो नायनानै गोजौ गाहाय नुयो माने थानोबो सुखुयै बायदि ओमफ्राय हाजो हाला गोजा। आंथ' न'निफ्राय सानदोंमोन बिराद मोजां समान जायगा जोंनि आसामनि बायदि, नाथाय बेबायदि नङा गोजौ गाहायसो। फैनानै नायफैबा नुगोन लोगोफोरजों थांबाबो। गिदिर कम्पानि मोनसे बिराद कम्पानि दङ खाथि खालानो नायलांदो। बैथिंजाय माबा बागान बानायो बेयाव बिसोरना माइ गायनायखौथ' नुनो मोना, बागान खालि बागान गिदिर थालिर बागान रेल साइथिं दङ। ओमफ्राय ओरै जोंना बिथिं बबाव थांनो मिथिया मोनसे नालाय बासआवसो दङ दायो।
फैनानै अट' भारा लादों रुमसिम थांनोसै जों दायो बिराद गिदिर बे माबाया एरियाया सेलेब होनो एरियाफ्राव बिराद हाजो गोजौ नुहुरस'लायो नै नाय मोनथारसिगोन बारा गोजान गैला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो नोंथांमोना आरो गोदान भिडिअफोर नुनो मोनबाय थागोन बाय बाय लोगोफोर एसेयावनो दोनथ'बाय दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै